सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारनाय स्वच्छ भारत मिशननि गेजेरजों ओंखारनाय टयलेट एबा लेट्रिनखौ माबोरै एप्लाइ खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिगोन आं अनलाइन। बेखौ एप्लाइ खालामनो नोंथांनो नांगोन आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार आरो मोनसे एकाउन्ट नाम्बार अब्लानो जागोन। आरो लोगोसे गंसे मबाइल जे मबाइलजों नोंथाङा भिडिअ नायबाय थादों बे मबाइलजों नोंथाङा बेखौ एप्लाइ बानायनो हागोन। बे भिडिअखौल' फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय, एसेबो स्किप खालामालासै, नङाबा मोजाङै बुजिनाय नङा। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बेबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय। लोगोसे हायोबा लोगो दोगोफोरनोबो शेयार खालाम। नोंथांनाव मबाइलनि जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं बेखौ मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायनोसै। डाटा अफ, आं डाटा अन खालामग्रोनि। जाबाय। दाना नैबाव सार्च खालामसै। नैबे आं दहाय सार्च खालामनानै बेखौनो SVM स्वच्छ भारत मिशन जायो बिनि फुल फर्मआ दा ओंखारगोन बियो। आं बेयाव होबाय। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन, नोंथांमोना डाइरेक्ट थांनो हागोन बेयाव माबानानै। ओमफ्राय नैबे थ्रि डटआव सेरनानै हो। ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबेयाव डेस्कटप साइटखौ थिक खालामना हो, बे माबानि डेस्कटपनि बायदि फुल स्क्रिन नुजानायनि। ओमफ्राय दाना नैबाव फार्स्टनि साइडआवनो क्लिक खालामसै। नै बिनि साइडआ बेबायदि। ओमफ्राय नायनानै लादो एसे। ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबावहाय एप्लिकेसन फर्म फर ISSL डासबर्डआव थुना होदो। ओमफ्राय नै जायना रेजिस्टार खालामखाबाय मोनसे ID रेजिस्टार खालामनांगौ, माने ID जागोन बियो। ओमफ्राय बे ID खालामनानैसो नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो। नोंथाङा जुदि ID गैयाबा अब्ला नैबे गोजौआव थुनानै हो सिटिजेन रेजिस्ट्रेसन। बाव थुना होबा नैबेबायदि ओंखारगोन। नैबे मबाइल नाम्बार होदो। ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे गेट OTP थुना होदो। बा मबाइल नाम्बाराव OTP थांसै, ओमफ्राय बेखौ फिलआप खालायदो। ओमफ्राय बिनि उनाव फिलआप खालायखांनानै नोंथांनो नाम एड्रेस बिगोन, जा बियो बेखौ फिलआप खालायदो। ओमफ्राय फिलआप खालायनानै साबमिट खालायदो उनावहाय। ओमफ्राय साबमिट जाखांबा नोंथाङा ID क्रिएट जाबा साक्सेसफुल देखायखागोन। होमबा साक्सेसफुल जायोबा होमबा बे लगइनाव फैफिनदो नोंथाङा। लगइन पेजआ नैबेबायदिनो दहायनियानो। ओमफ्राय नैबाव जे मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेखौ होफिनदो। आं होनोसै। ओमफ्राय नैबाव गेट OTP आव थुना होनोसै। कपि खालामखानोसै आङो। पेस्ट खालामबाय। ओमफ्राय नैबाव केपचा दं, केपचाखौ जेरै दं ओरै फिलआप खालामनांगौ। जेरै दं ओरै फिलआप खालामनोसै आङो। ओमफ्राय फिलआप खालामखांनायनि उनावहाय नैबाव साइन इन होनोसै। साइन इन जाबाय। नोंथांनि आइडिया बेबायदि देखायनोसै। नै एड्रेस गासैबो दंजोबो। आं प्राइभेसिनि थाखाय ब्लार खालामना होबाय। ओमफ्राय गोदान एप्लाइ खालामनोबा नैबाव थ्रि डटआव थुना होदो ओरैहाय। ओमफ्राय नोंथाङा मोनसे आइडिजोंनो गोबां मानसिनि एप्लाइ बानायनो हायो। होमबा नैबे भिउ एप्लिकेसनाव होदो। ओमफ्राय जुदि नोंथाङा फार्स्ट एप्लाइ खालामनोबा होमबा निउ एप्लाइआव होना होदो। ओमफ्राय नैबे क्राइटेरिया दं, बेखौ नायदो। नै अनलाइन टच हाउसहोल्ड BPL SC ST हाउसहोल्ड उइथ फिजिकेल डिसेबल बिदि पार्सनासो मोनगोन होनदों। नोंथाङा भिडिअखौ पज खालामनानै नायनो हागोन, फरायनो हागोन। आं दानहरबाय। ओमफ्राय बेयाव सेलेक्ट खालामदो। नैबाव आसाम सेलेक्ट जानानै दंखायो जोंना।
ओमफ्राय नैबाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनोसै नायै सेलेक्ट खालामदो ओमफ्राय बिनि उनावहाय ब्लकखौबो सेलेक्ट खालामदो ब्लकफोरखौ मोजाङै हो नङाबा नोंथांनि गामिया ओंखारा जानो हागौ ओमफ्राय गाव पन्सायतनो माने जोंनि बिटिआरनिया बिसिडिसि जायो दस्रानिया मा जायो पन्सायत गाव पन्सायत जायोनो बेखौ नायना होदो बे ब्लकआ जुदि सेलेक्ट जायाखैबा नोंथांनि गामिया ओंखारनाय नङा बेखौ मोजाङै नायना हो ओमफ्राय भिलेजआबो ओंखारखासिगोन दानिया जाजोब्बाय बियो ओमफ्राय दाना नैबाव आधार कार्डआव जेरै नाम दं ओरै मा खालामनो थिनदों नामखौ माने जायनि नामाव एप्लाइ खालामगोन बेनिखौ आधार कार्डआव नायना हो नङाबा भुल जाबा उनाव दिगदार जागोन फैसा मोननाय नङा गोजौआवहाय नामखौ फिलआप खालामबाय बिनि उनाव आधार नाम्बारखौबो फिलआप खालामबाय बिनि उनाव नैबे बक्सआव टिक मार्क होबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नैबेयाव फिलआप खालामखांनायनि उनावहाय नैबेयाव भेरिफाइ आधार नङा होना होदो भेरिफाइ जानोसै अब्ला नोंथांनि आधार कार्डआ मा देखायगोन नै भेरिफाइ साक्सेसफुलि देखायबाय ओमफ्राय दाना नैबाव माबानि नाम होदो बिफानि नाम नङाबा हासबेन्डनि नाम आं बेखौबो फिलआप खालामनोसै ओमफ्राय उनावहाय जेन्डार सेलेक्ट खालामदो जाय मानसिनि एप्लाइ खालामदों बिनिखौनो ओमफ्राय केटेगरि एपिएल ना बिपिएल बेखौबो सेलेक्ट खालामदो ओमफ्राय साब केटेगरि जोंना बर'फ्रा एसटि नालाय एसटि सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय दहायनि आधार कार्डआ बाव फैबाय नै ओमफ्राय दाना मबाइल नाम्बार होदो ओमफ्राय इमेल आइडि होनो थिनदों आं मोनसे होनोसै माबाफोर जादोंबा मेसेज फैयो बेनिखायनो होनानै होबाय आं मोनसे जिमेल ओमफ्राय दाना एड्रेस फिलआप खालामखांबाय आङो ओमफ्राय दाना नैबे बेंकनि आइएफएससि कड होनो थिनदों बेंकआव नायनो नोंथांनि पासबुकआव नायना होदो बेखौ ओमफ्राय गाहायाव फैदो नैबो होनांगोन ओंखारबाय नै अबे जायगानिमोन बे गासिबो ओंखारजोबनोसै डिटेल्सआ माने मा ब्रान्समोन बिनि ओंखारजोब्बाय नै आइएफएससि कड होनाय लोगो लोगो ओमफ्राय दा बेथ' जाजोबखाबाय नैबो एकाउन्ट नाम्बारल' होना होदो बेखौ मोजाङै चेक खालामफाम एकाउन्ट नाम्बारखौ ओमफ्राय जाबाय दाना नैबो आपल'ड खालामनांसिगौ सर्स फाइलाव होदो ओमफ्राय डाइरेक्ट नोंथांनि फाइलाव थांसै बियो ओमफ्राय सेलेक्ट खालामदो बबे फाइलाव दोनदों बेखौ सेलेक्ट खालामदो नोंथाङा बे फट'खौ कनभार्ट खालामनो रोङाबा कमेन्ट खालाम आं बिनि भिडिअ लाना फैगोन ओमफ्राय बेखौ होखांनायनि उनावहाय दाना एप्लाइआव होना होदो पासबुकखौ आपल'ड खालामखांनायनि उनावहाय होदो नैबाव ओंखारबाय नै रेफारेन्स आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै दोनसै मेसेजबो हाबबाय नै बेखौ अकेआव सेरनोसै मा ओंखारो भिउ एप्लिकेसन नायनोसै दाना जाबाय नै गोजौनिया सिगांनि बानायनाय दिनैनिया दानिया नै 27/7/2024 ओमफ्राय टाइमा जाहैबाय 5:14 ओमफ्राय नैबो ट्रेक स्टेटासआव नायनानै देखायनायसै मा देखायो नैबे एप्लिकेसन स्टेटास
बेनो गासैबो डिटेल्सआ जाबाय अब्ला नोंथांमोनाबो दिनैनि भिडिअखौ नायनानै गावबा गावनो एप्लाइ खालामनो हासिगोन लेट्रिन एबा टयलेटखौ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ